Hello snaper, good afternoon. दिनै फुंनिफ्रायबो भिडिअ बानायनाय जायासै नै दासो सानसुआवसो माने एसे भिडिअ बानायनोसै होननानै गोसोखांबाय आरो दा हाबा जानो ओंखारनायखाय नै न'आवसो दंफैयो गामियाव ओमफ्राय दा जोङो दतमा लावरिपारा होननायाव हाबा जाहैनो ओंखारदों हनै फिसालायाबो सासे हनै गिफ्टखौ लानानै हाबा जाहैनो नागिरनायखाय नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै होननानै नुजाफैलायबाय आरो दा एसे शेयार खालामलांबाय थानोसै माबायदि हाबाया एसे भिडिअ बानायनो हायोबा बानायसै एसे लाजिनायबो मोनोहाय आं खिन्थु नायनायसै एसे हागौमानि नाजानोसै एसे भिडिअ खालामनो दा थांबाय थागोनसैलाय जोङो उन्दैफ्राबो थाङानो उन्दै हिनजावफ्रा थाङा जाहैदों हौवा सानैखौ लांफानोसै फिसालाफोर सानैखौ ओमफ्राय बिजावजालि आं ओमफ्राय हासबेन्ड मिस्टार थांग्रोसै दा बेहा बेखौ थिखोनो मोजां मोनथारबाय खोमा गैया टाइमाबो जायासै फुंनिफ्रायनो भिडिअ खालामनोबो मैयाबो मोनायाव न'आव फैबाय दसे माने दाखालि जोंना न' हाबनायाव खामानि मावग्राफोरखौ एसे बुजायफैफिनदोंमोन नालाय ओमफ्राय नै मोनायावनो थांफिनबाय जोङो थांफिननानै नै दा दहाय फुङाव फैलायबाय फैनानै बिदिनो मिथिला आरो खामानियाबो बारा गैयामोन होनब्लाबो भिडिअ बानायनायानो जायासैलाय फिसाजोआबो मबाइल लानानै थाबाय बोराबनानै गैया भिडिअखौनो बानायनाय जायासै दानो दा हाबा जाहैसैखाय एसे नोंथांबो जों नुजालायबाय नै देलाय मायै रेडि जालायबाय थांनोसैलाय दा हाबायानो मोननैबावसो गामियावबो मोनसे दङ फैनानै दा मोनायाव आरो गामियाव थांबावनांगौ दा गोजाननियाव थांग्रोनानै लानोसै फैदा लेले लुलेनो थाब थांनो होमबाबो जाखाया थाब थांनानै माने सानसुनि ओंखामखौ जाहैनायनि खोथामोन आरो गैया जायासै बेलासिलाय लायलायसैलाय दुइथा बारलाय खालायबायसो थांबाय थागोरसैलाय दा नै थाव फुनबाय एसे Buy a Motorola F70 Pro or Signature and win your way to the FIFA World Cup 2026. Pure गामिनि लामा आरो अरिजिनेल गामिनि लामा जाहैबाय आरो बेयो नै गोदोथ' बिदिजोंसोमोन ना ओरैबो दुब्लि बारि ओरै दुब्लि बारि नै मोसौफोर दुब्लि बारियाव मोसौ जा मोजां मोनखायो आं बेबायदि जायगाखौ लामायानो फैगफ्लांलायबायसो जोंहा गामिखौबो मिथिया नालाय दुमगुर माबा होनदों बेखौ बोरैबा होनदोंमोन बोरैबा गामिलै बियो जोंनाव गया फांसनाव फैदोंमोन बाहाय फांसन जादोंमोन दतमायाव लजिं थाबा मालाय नै लामाया सिं सिंबाबो बिराद मोजां सिं सिं लामा बानायगासिनो दंबावोसोलाय जोंनिथिंजायनासो जाबावा लामा गाज्रियानो गैखाया आरो बिसिना जोंनिथिं मावाब्रा जोंनिथिं लामायानो मोजां जाया नायनाय बिसिना मालाय अन्थाइनिबाबो सारनाय मोजां जाजोबोबा मन्दिरफ्रा नैबेनो नामा मानसिफोर फैग्राफ्रा बेनोदां माबानि मानसि फैयोना मानसिफोर मालाय अन्थाइनिबाबो गाज्रि नङाथ' बिसिनिथिं जोंनिथिंसो ना नायनाय बेफोरबो जोंनिथिंलाय माने एथ' गाज्रि जायो ओमफ्राय थाबनो ओइसोमोनदां बबेथिं जाखो औ सफैनांगौ नै बै गारि गुरि दोननाया ना मामोनथाय बेनो आरो जेरावबो हाबा गैला बेनो दा नै हाबायाव सफैबाय जोङो हाबाथिलियाव नै बेनो लांगोनायाव दं आरोखि जोङो हाबैथ'वाखै दा हाबैगोन नायनोसै सिङाव भिडिअ खालामनो हानो हाया
नैबेनो मिस्टारनि लोगोआ फेन खान्दा गाननाया हिन्जाव गोदाननि बिदा नैबेहा बिबाजै बेहा बिसि आरो बेनि मिस्टारनि लोगोनि बिसि ओमफ्राय नैबेहा आंनि बेवाइ ज' लोगो जाखो मोनफैबाय जोंहा आंनि बिनानावनि फिसाय बेवाइ माने बेनि फिसालाजों बेवाइनि फिसालाजों ओमफ्राय नैबे मिस्टारनि लोगोनि फिसाजोजों क्लास फ्रेन्ड नामा लोगो बिमाजों बिमा उन्दै दोनलांनायाव लोगो मोनलायनाय नालाय बिस्राबो फैदों बेयाव जोंहाबो फैदों थागथि जों सफैनायजों बिसोर सफैनायजों ग्रोब जाफैबाय आरो दिनै ओंखामबो जाखांबाय जोङो दसे जिरायबाय साहा लोंखांबाय एसे माबा माबिबो लाबाय बेदर जाबाय मेथाइ जाबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दिनै आखाइ सुबाय फिसाफ्रा बारा जाब्रेलायबाय जाहैदों गोथाव मोनथारनानै सानैबो जा मोजां जाखाबायबो सानैबो बेदरफोरखौथ' जालाबाया पापर ओमफ्राय दालिजोंनो मोजां जाबाय आरो बिसोरो ओमफ्राय आंहा भिडिअखौ अपेन लानो लाजिनानै जानला मोनला एसे लानानै नोंथांमोननो शेयार खालामसाबबाय गथ'फ्राबो जा मोजां जाबाय जोंना दिनै हाबानि ओंखाम जानानै फैबाय थिगसे दा थांफिनसैलाय गोथाव गोथाव जाथारदोंमोन ओंखाम ओंख्रियाबो दतमा लावरि पारायाव हाबा जाफैदों जा गोथाव गोथाव संदोंमोन दालि अमा ना दाउ अमा बिबु बिला थिगसे जानानै फैबाय आरो बैयावसो मोनहैगोन ना लामा माबाया बेजोंबो दुब्लिनि फैखानांगौमोनलाय आयु सामथाया जा मोजांखा नै लामाया रिउ रोनो जेबो टेनसन गैखाया सिबला आरो सिबला लङा दालां नै जोंना बै गेग्रेबासोमोन आवगोयाव बै गेग्रेब्रेबावसो थाबायोमोन दा साइडजों थाङो खोमा लङा दालां नै बै गेग्रेब्रेबसोबो जोङो जि गिलुंसो साइकेलजों थाङोमोन ओंखारखायोसोमोन साइकेलजों गोदो दिपल स्कुल दिपल हाबा मोनसेयाव थांसैलाय हाबा मोनसेयाव दहाय जानानै फैलायबाय गोजानाव थांग्रोनानै फैबाय गोजानखाय ओमफ्राय नै गामियावबो फैनांगौ ना ओमफ्राय गामियाव दसे फैलायबाय नै जानो हाबाबो हायाबाबो एसे माबा साखिनांगौ ना गामिनिखौबो गोगोम बुरजाखा जोंना न'खरैनो 12 जन सान्दों परियाला नुबाय नोगोर बुरजाखा आइदै टेबोल गंथामसो नङाबा नोंसिना थोआ होनना थाथ'दो होननानैसो बुंजाखागोनाय जबायथि ओरैनो दा बायदियाव बिहिर जाखायो देन्जार बुरजाखा जोंना आइदै हाबाथिलियाव सफैबाय फाइनेलि हाबाथिलियाव सफैबाय मारै जमा जाजोबखोलाय ओइ सिले जाखांबाय थांसै वासोदा उदां थांजोबसै आरो दे होमबालाय बिप्र माबासोना रलाल सुमिला फैदा पार्टनार समायबायथ' दे मोजां नुदों दे कंग्रेचुलेसन गुड नाइट हनै ना मानो थाङा
Kalian curi ya kan jangan silai nih, kamu. Saya sadar.